हेलो गाइस, खुलुमबाय। नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायना लाग्रोनाय जाबाय। दिनै सानदेयावनो एसे न'फोरखौ साफा खालामना लाबाय आरोना लोगोफोर। दिवालियाबो खाथि मोनफैखाबाय नालाय आं न'फोरखौ एसे साफा खालामना लाखाबाय आरोना लोगोफोर। आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला नोंथांमोना नायलांबाय थाब्लानो जाबाय। गिदिर गिदिर कम्बल सुदों दिनै। नैयावबो खामानियानो खामानि माने दिनै। सानदेयाव माने आंना रेस्ट गैखाया आरोना, खामानियानो खामानि जायो आरोना। जि जोम सुखांनानै आरो आङो माइरं जावलायबाय आरोना लोगोफोर। दहाय जि सुनायफोरा दायो थिखोनसै आरो आङो। खैजेमा बाजुना दंमोन आरोना जिफोराव, बेखौनो बुस्रागासिनो आरो आङो। कम्बला रानासै आरोना, इसेसो नै गांसेयाबो रानदिया।
दिनै सानसे माने खामानि आरोना आं दा आरो बिसिना बनो नागिरलायबाय। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन लोगोफोर। बाय बाय। आंनि भिडिअफोरखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, साबस्क्राइब, कमेन्ट खालामना होब्लानो जाबाय लोगोफोर।